रन्जन दैमारि सारा मानो दाबो गनो मोनाखै? रन्जन दैमारिया जों बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि लंकायाव थाङोब्ला राबन जायो, बे बाथ्राया बेसेबां सैथो? बे बड'लेण्डनि रायजोफोरा कि रिजनेल पार्टी हिसाबै बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जागोन ना जाया? जुदि हाग्रामा बिथाङा दलाव थाया, बिपिएफआव थाया, अब्ला हयथ' पसिबल जानो हागौ। हाग्रामा जि समहालागै थागोन बे समहालागै बे मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव गोरोबलायनाय जानाय नङा। हेल' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय रिसिपनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय। थ' आसा खालामो नोंथां गासैबो मोजाङैनो दं। थ' लोगोफोर, नोंथांमोननि अननायनि थाखायनो माने मास मोनसे सिगां आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरो ना, मिनिस्टारफोरनियाव थांगोन ओमफ्राय सोंहैगोन। ओमफ्राय थ' बेनिखायनो आङो एप्लिकेसन मोनसे हरदोंमोन गबिन्द सारनिसिम। ओमफ्राय बिथाङा बे आमजुलि साइडआव दिनै फैगोन। ओमफ्राय गोजोनथाव खोथाया बेबो कि जोंनि सानथालिफोरनि थाखाय सानथालि बावहान बानायगासिनो। थ' बेयावनो लोगो हमहैसै आङो सारखौ, मानोना आंबो खबर होआखै आं थांगोन होननानै। थ' बेनिखायनो थांनानै हरथाब सोंहैसै आरो ना, मानोना नोंथांमोना जि सोंथिफोरखौ होदों आं बे सोंथिफोरखौ स्क्रिनशट खालायना लाखादों। ओमफ्राय बेखौ आङो सारनाव थांनानै सोंहैगोन। थ' दिनैनि भिडिअ'आ गोबां इन्टारेस्टिं जागोन, मानोना दिनैनि आं सोंहैगोन हरथाब थांनानै पडकास्ट खालामहैगोन। ओमफ्राय बे पडकास्टआनो बेबायदि जिरायनानै नङा, माने रुम सिङाव जिरायनानै नङा, आं थांनानैनो अपेनलि सोंहैगोन आरो ना। थ' दिनैनि भिडिअ'आ गोबां इन्टारेस्टिं जागोन। थ' बेनिखायनो जोंनि बे भिडिअ'खौ नायलांबाय थादो। थ' दिनैनि भिडिअ'खौ जोङो स्टार्ट खालामसै। लोगोफोर, थाङै थाङैनो लामायाव नुबाय आङो नै माइ गायगासिनो दिनैनिफ्राय जात्रा आरो ना। नै ओइलाय नै बिराद माइ गायगासिनो, बिराद एक्सपार्टखा। माथो नै खाथियावबो दं, नै खाथियावबो दं माथो। ओइलै मासे ओंखायनो गोगो हेल' रायजोफोर, आं माइ गायगासिनो। ओमफ्राय नै जेरावबो गायथ'वाखै, नै बेयावसो आदा मोनहासो फार्स्ट आरो ना। ओमफ्राय बिसोरनो जादों महिला पार्टि। नै माइ गायगासिनो आरो ना। थ' माइ माने खोथिया गायगासिनो, मा बुंगोन, माइ गायगासिनोखौनो बुंखायो दा। थ' जोङो थांसै। बेयावनो फैगोनदां सारा। सारखौ दिनै सोंथाबगोनलै आङो लोगोफोर, आङो सफैबाय। बेनो जादों बयलटला आरो ना, जोङो बुङो जेनेबा बयलटला। ओमफ्राय बिनि खोलाहायावनो ओइनो जादों बरामजुलि आरो ना। बे मोनसे फिल्ड, सानथालिफोरनि फिल्ड जादों बियो। ओमफ्राय बे मोनसेया बर'फोरनि फिल्ड आरो ना। एखे लगे खाथि, माने बिराद मोजाङैनो सोलिना थांदों आरो ना। थ' बेयावनो आब'मोनाबो सफैदों। ओमफ्राय सोंमारनोसै आङो सारा फैगोन ना फैया बेयाव। मादैखौनो सोंग्रोनोसै, सोर सारा फैयोनो बेयावहाय? माने आंबो मोजां मिथिया नै बायद' आब'नाव सोंसै, गबिन्द सारा फैयो दा? लाजिदोंसोनो नङा। फैगोन ना? फैगोन। होमबालाय आङो राइट इनफरमेसनखौनो मोनदों, मानोना सारा फैगोन नालाय आङो हरखाब सोंगोन माने आङो। थ' बेनिखायनो एसे कनफार्म जाना लादों आरो ना, नङाबाथ' ओरैनो फैनाया लस जागोन माथो। ओमफ्राय नै रायजोफोरा बेवहाय एसे जमा जाना थादों, सारखौनो नेगासिनो दां। सारा फैगासिनो नै बेवहाय, जेनेबा बे जादों सानथालिफोरनि एरिया नालाय, बेनिखायनो सानथालि आइजोफोराबो बेयाव सफैदों आरो ना। थ' जोङो बेयाव थांनानै एसे सावरायलायसै थ' लोगोफोर, बेनो जादों अफिस अफ द अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियन आमजुलि आनसलिक कमिटि। थ' बेबो जेनेबा जोंनि थाखाय गोजोनथाव खोथा आरोना, जोंनि सानथालिफोरनि थाखाय। मानोना नोंथांमोननि जेनेबा बर'नियाथ' जेरावबो आनसलिक कमिटि दं। ओमफ्राय मा होनो, गोबां आवगायलांबाय नालाय। थ' जोंनि हारियाबो एसे आवगायलांगोन आरो आवगायलांनांगौ नालाय। बेनिखायनो नोंथांमोनानो हेफाजाब होदों। बेनिखायनोथ' बेवहाय माने आनसलिक भवन मोनसे बानायगासिनो। थ' बेखौनो जोङो नायग्रोनोसै, बे माबाखौनो नायनोसै मा नाम होदों, कनस्ट्राक्सन अफ सानथालि भवन। नै थ' बेफोरबायदि खालामबासो जेनेबा जों माने जोंफोरखौबो, जेनेबा नोंथांमोनजों लोगोसे जोंफोरखौबो दावगालांनो एसे लामा होगोन नालाय। बेनिखायनो नोंथां बयखौबो, नोंथां
माने बे बड'लेण्डनि जेनेबा नोंथांमोना जेनेबा ओमफ्राय सारखौबो बे गोदान सारखारखौबो साबायखर बावनांगौ आरोना मानोना बिदिथ' सिगां खोनायाखैमोन नालाय नै थ' बेनो बेवहाय कनस्ट्राक्सना सोलिगासिनो थ' बेनो बिराद मोजां जागोन आरोना थ' बेवहाय थ' बेजों लोगोसे माने जोंबो जोंनि स्टुडेन्टसफोरखौ जोंनि जोलैफोरखौ जोंबो बेवहाय माने मटिभेसनफोरखौ बा सम सम मिटिं होनो थाखाय जोंबो हागोन आरोना थिग बिदिनो नै सारा सफैबाय बेयावसो दा नै जोंना सारनि सारखौ लाबोग्रायाबो माथो आंखौ सिनायखायो अब्ला सारखौ दसेनि उनाव सोंगोन र' मिटिङा जोबग्रोथोंसै मानोना आंखौबो थांनानै सोंहैनो एलाउड होनाय नङाना नङाबा बिदिनो सारखौ बरायनानै मिटिङा स्टार्ट जाबाय ओमफ्राय आंबो सानबाय र' मिटिङाव मा डायलग होयोब्रा बिखौ आंबो बे दसे खोनासंनोसै होननानै आंबो जिरायफाबाय आरो दसे मिटिंखौ एसे खोनासंगासिनो ओमफ्राय मादैया उन्दुनो ओंखारबायनो हनै जिरायगासिनो हाबायाव जिरायनो मोनाखै आं दामानि हिर'नि गैया हाबा खामानिया उन्दुनो ओंखारदोंनो मिटिङाव फैनायाव उन्दुनो ओमफ्राय बेहाथ' बिराद मिनिगासिनो मानोबा सारखौ बिराद हेन्डसाम नुदोंनो हेन्डसाम सारखौ खनसे देखायबावनो हेन्डसाम थारना सारा सारा उदालगुरिनि हिर'नो माने सारखौ बयबो मोजां मोनखायो बोरायबालाय माथो हिर'सो हिर' लोगोफोर दायो मिटिङा जोब्बाय ओमफ्राय दायो बेखेवसिगोन नालाय बेयावनो थांसै जोङो थ'लाय थ' थिग बिदिनो एसे नियम निथि खालायनानै माबाफोरखौ सावनानै ओमफ्राय नारेंखल सिखावनानै ओमफ्राय फिथाखौ हानानै बेखेवबाय ओमफ्राय मिस्ट्रिफोरखौ एसे खबर लाहैबाय आरोना बिनि उनावनो रायलायनो नाजाबाय आं सारा एसे बेस्थ' बेनिखायनो माने नोंथांमोननि सोंथिफोरखौ दसेनि उनाव सोंसै आरो मोनसे जायगायाव सारा थांगोन थ' बेवहायनो बे प्रग्राम मोनसेयावनो सोंहैसै र' हैलायलै मोजाङै एपइन्टमेन्ट मोनाबा बिदिनो जायो माने एपइन्टमेन्ट आंबोथ' हरखाबसो फैदों नालाय थ' बेनिखायनो बिदिनो जागोन आरो थ' बिदिनो खालामलांसै माथो आरो मोनसे गोदान लकेसनाव थांगासिनो मानोना सारखौ पिच्छा खालामै मानोना नोंथांमोननि सोंथिखौ दिनैनो सोंथाबनांगोन नङाबा दस्राथ' चान्स मोननाय लोगोफोर नंला बेनो जादों कुन्दरबिल आरोना कुन्दरबिल फैबायलै गारिफोरखौ पिच्छा खालामै ओमफ्राय बेयाव सारा दङ थ' सारखौ बेयाव एसे सोंनो हागोनदां थ' नै सारा बेयावनो जिरायगासिनो थ' देलाय थांनानै जोङो एसे सावरायलायनोसै ओमफ्राय नोंथांमोननि सोंथिखौ सोंहैसै थ' सारखौ गिबियावनो खुलुमग्रोनोसै आरोना थ' रायजोफोर फाइनालि सारजों सावरायलायनो दसे सम मोनबाय बेनिखायनो सारखौबो हाजासे हामबाय होनो ओमफ्राय सारखौ गिबियावनो मोनसे सोंथि सोंनो नागिरो कि मजेस दैमारिया लिरदोंमोन कि सुक्तिनि उनावबो रन्जन दैमारि सारा मानो जेलनिफ्राय गवाखै अन्नानै बिखौ लिरदोंमोन प्रमद बर' सारनियाव सोंलाय होननानै थ' सार नोंथांनावनो सोंसै कि रन्जन दैमारि सारा मानो दाबो गनो मोनाखै खुलुमबाय गिबियावनो जिथु सोंथि बिनि फिनखौ मानसिफ्रा गोबां धरनि बुजिनानै लायो खिन्थु कनसेप्टनि सायाव क्लियार रावहाबो नलेज गैयैखाय बेखौ भुल बुजिबाय थायो रन्जन दैमारिया जों बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जाबायमोन आरो बेखौ बेखौ बिथांखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट बिदि मोनसे होबायमोन दा बिथांखौ थिग एग्रिमेन्टनि समाव इन्टार्म बेलाव लाना फैदोंमोन जाहाथे एग्रिमेन्टआव सहि होनो हायो दा बिथाङा सुक्तिनि जिखिनि ड्राफ्ट बेखिनिखौ निजे फरायनानै नायनो खाबु मोनदों आरो फरायनानै नायनाय बिथाङा जेबो अबजेक्सनबो होआखिसै ओमफ्राय माबाफोर सोलायनांगौ नामा बेफोरखौबो जेबो बुङाखिसै जास्ट नायबाय थाबाय बिनि एग्रिमेन्ट जालांबाय दा एग्रिमेन्ट जे मोनसे पलिटिकेल एग्रिमेन्टआव सासे कनभिक्टेड मानसिखौ ओरैनो हगारनो हाया दा बेनिखाय जायफोर कनभिक्टेड जायाखै बिसोरनिखौथ' केस उइथड्र खालामनाय प्रश्न थाबाय आरो इतिमध्य जों फारि केसफोरखौ उइथड्र खालामबाय थादों
बे किसु सिरियास केसखौ बिसोर बेखौ एसे कर्टनि गेजेरजों उइथड्र खालामनायनि बेबस्था लागासिनो दं खिन्थु जायफ्रा सिरियास नङा हेनास क्राइम नङा बेखौ केसखौ उइथड्र खालामबाय दा फारि फारि उइथड्र खालामगासिनो खिन्थु जिफोर कनभिक्सन जाखाबाय इटिमेटे कर्टनिफ्राय दुखि होननानै प्रमान मोननानै बिथांमोनखौ जेल अर्डार होबाय बेबायदि माबाखौ उइथड्र खालामनाय जायाखै आरो बेनिखायनो दा रन्जन दैमारिया इटिमेटे एग्रिमेन्टनि सिगाङावनो जिहेतु कनभिक्टेड जाखाबाय दा कनभिक्टेड जानाय सासे माबाखौ मानसिखौ एग्रिमेन्टनि गेजेरजों पलिटिकेल एग्रिमेन्टनि गेजेरजों रिलिज होनो हाया दा बेनिखायनो बिथांखौ रिलिज होनो थाखायब्ला जों हयथ' बिथांखौ बेलायावसो दिहुननांगोन नङाबा ट्रायल खालामफिननो मा बुंगोन सिगांनि जिथु कनभिक्सन जिथु अर्डार कर्टनि भार्डिक बिनि सायाव बेखौ आरो माबा खालामफिननांगौ रिभिउ खालामफिनलायनांगौ होननानै बा रिकनसिडार खालामफिननांगौ होननानै मोनसे एपिल खालामनो हायो इटिमेटे एपिलथ' खालामनाय जादों बिथांखौ बेलायाव दिहुनोबो बेल पिटिसन होनाय जादों खिन्थु बेल पिटिसना इटिमेटे रिजेक्ट जाबाय आरो दा जिथु रिभिउ खालामफिननाय सिगांनि जिथु माबा भार्डिक बिनि सायाव आरो मोनसे रिजास्ट खालामफिननो थाखाय माबानाय जादों बिनि सायाव दासिमहालागै जेबो माबा फैयाखै आरो बेबायदि हिसाबै बिथांखौ जों दासिमहालागै जदिउ बिथाङा सोमावसारनाय संगठननि दैदेनगिरि आरो सोमावसारनाय संगठना दासिमहालागै मोनसे एग्रिमेन्टआव फैबाय अब्लाबो बिथांखौ जों दिहुननो हायाखै आरो बेखौ जास्ट एग्रिमेन्ट गेजेरजों दिहुननाया पसिबल नङा बेखौ जों कर्टनि गेजेरजों जिहेतु कर्टआनो बिथांखौ कनभिक्सन होदों बेनिखायनो कर्टनि गेजेरजों दिहुननायनि बाथ्राखौ नाजानांगोन आरो बेखौ जों खामानि मावगासिनो दं आरो बिथांनि बे माबानाय मा बुंगोन बिथांनि केसखौ रिभिउ खालामनायनि थाखाय एबा बिल पिटिसननि थाखाय जिखिनि नाजानांगौ बेयाव जिखिनि खरस थांदों बेखिनिखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय बहन खालामगासिनो दं थ' खोनाबायना रायजोफोर गोबाङानो साननोबो हागौ कि बिटिआर सुक्ति जादों अब्लाबो रन्जन दैमारि सारखौ मानो माने जेलनिफ्राय बरनबोनो माने हायाखै थ' नै सारा बिराद मोजाङैनो बेखेवनानै होबाय मोजाङैनो बुजायना होबाय ओमफ्राय बे बिटिआर सरकारानो दायो जेसेबां उकिलनि खरस बा गासै मेन्टेनेन्सनि खरस बेफोरखौ गासै बिटिआर सरकारानो खालामगासिनो ओमफ्राय दायो नेक्स्टखौ सोंसै बिथाङा सोंदों बर'फोरा बड'लेण्ड आन्दलन खालामफिनगोन ना फिना बिखौबो सों आरो उन जोलैनि गथ'फोर बड'लेण्डखौ लाबोनो मा बोरै आन्दलनखौ स्टार्ट खालामनांगोन बेफोरखौ सों होननानै सोंदों आरोखि कि बड'लेण्डनि जेरै माने बिनाय दंमोन कि बड'लेण्ड नांगौ थ' बिनि फिननायखौ बोरै होनो नाजागोन कि बड'लेण्डनि जि बड'लेण्डखौ नांगौ होननानै माने बर' रायजोफोरा सानगासिनोमोन थ' बेनि आन्दलनखौ बोरै आवगायलांनो हागोन आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननाय जिथु सिमां बेयो बर'फोरनिफ्राय गोमालाङाखै दासिमबो साफ्रोमबो बर'आनो जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानै बुङो दा बेखौ हास्थायनायनिनो 1967निफ्राय सोमावसारनाया जागायजेनदोंमोन बे समाव 1967आव पिटिसि होननाय मोनसे पलिटिकेल पार्टि रिजनेल पलिटिकेल पार्टि गायसननाय जादों प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम आरो बे हान्जानि दैदेननायावनो आलादा रायजो उदयासल नांगौ होननानै बेयो आसामनि ब्रह्मपुत्र दैसानि साहाथिं थानाय जेसेबां ट्राइबेल जनगोष्ठी बखति जायगा थानाय जायगा बेखिनिखौ लानानै उदयासल रायजो नांगौ होननानै सोमावसारनायखौ जागायजेनदोंमोन बिथांमोना फ्राय 84-85सोहालागै सोमावसारनाय जेराव आबसुनि जिथु आन्दलन स्टार्ट जायो बेसिमहालागै आरो बे सोमावसारनाय समाव गोबां बर' रायजो राजा लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल रायजो राजाफोर ज'यैनो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन खिन्थु बिथांमोना साक्सेस जायाखिसै खिन्थु 1984आव बै समनि गाहाय मन्त्रि इन्दिरा गान्धी बिथाङा बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै मोनसे अफार होदोंमोन जे संकसनिफ्राय सदियाहालागै जिखिनि ओनसोलखौ लानानै उदयासल रायजो नांगौ होननानै माबादों आन्दलन खालामदों बे उदयासलखौ जों होनोसै नाथाय बियो आलादा रायजो नङा सिक्सदिल काउन्सिल बेखिनिखौ इन्दिरा गान्धीनिफ्राय अफार होदोंमोन खिन्थु बै समनि बिटिसिनि दैदेनगिरि जा चरन नार्जारि समर ब्रह्म बिनय कुमार बसुमतारी बिथांमोना बेखौ नाकस खालामो मानोना बिथांमोना बुंदोंमोन जे जों आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों रायजोफोरखौ आलादा रायजोनि
थाखायसो बुथुमनानै आन्दलन खालामदों खिन्थु 6 सिडिउलनि थाखाय जों आन्दलन खालामाखै बेनिखायनो जोंनो 6 सिडिउलखौ नाङा होननानै बिथांमोना डाइरेक्ट रिजेक्ट खालामो आरो बेबायदिनो बे सोमावसारनाया लासैनो आबसु आन्दलन फैनाय लोगो लोगो जोबलाङो बिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा 1987निफ्राय आरो आलादा रायजो बर'लेण्ड नांगौ होनना सोमावसारबाय सिमाया एखेयानो संकसनिफ्राय सदियाहालागै ब्रह्मपुत्रनि साहा थानाय ओनसोलखौ खिन्थु बिथांमोना 6 बोसोर आन्दलन खालामनायनि उनावहाय 1993आव मोनसे बिटिसि सुक्ति खालामो बेयो खिन्थु 6 सिडिउलबो नङा जास्ट आसाम स्टेट एक्ट मथे दाजानाय मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलमोन बर'लेण्ड अट'नमास काउन्सिल हिसाबै बिएससि खिन्थु बेवहाय जिखिनि प्रभिजन दंमोन बे प्रभिजनफोरखौ आन्दलन खालामनाय जोंनि दैदेनगिरिफ्रा माबा खालामाखै गनायना लायाखैमोन बेजों जों जाथि हिसाबै थांना थानो हाया बेबायदिनो बेखौ नाकस खालामफिननानै आरो सोमावसारफिननाय जायो बेखौ 1996निफ्राय आरो बिएलटि आबसु ज' जानानै सोमावसारनानै 2003 मायथाइयाव बिएलटिनि नेतृत्व मोनसे सुक्ति जायो बे सुक्तियाव खिन्थु आबसुआ सहि होआलाफानो गोजान थायो ओमफ्राय बे सुक्तिनि आन्थार बायदि 6 सिडिउल काउन्सिल मोननाय जायो बे खिन्थु संकसनिफ्राय माबाहालागै 5 हालागै बेखिनि ओनसोलखौ लानानै मोनसे 6 सिडिउल डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोननाय जायो खिन्थु सिमाया बिएससिआव जिखिनि सिमा जादोंमोन संकसनिफ्राय सदिया बेखिनियानो जादोंमोन बेखौ एक्सटेनसन खालामनो हायाखैमोन बेनिखाय बेखिनियाव सिमाबद्ध थायो दा 6 सिडिउला अन्तत' जोंहा पार्मानेन्ट मोनसे सेटेलमेन्ट बायदि जायो जुदि बे फुल फ्लेजेड स्टेटनि जिखिनि पावार एन्ड फांसन बे थाया अब्लाबो टु साम एक्सटेन्ट बे मोनसे पार्मानेन्ट सलिउसन बायदि जायो जिनि सायाव बिथा खालामनानै जों बेयाव थानाय सुबुंफ्रा थांना थानायनि बेबस्था दङ बेनिफ्राय जिहेतु जोंनि सिमाङा बर'फोरनि सिमाङानो संकसनिफ्राय सदियाहालागै लानानै सोमावसारजेनोमोन आरो बेनिखायनो संकसनिफ्राय 5-2सिमल' गोजोननो हायाखैमोन मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बेनिफ्राय लखिमपुरनि किसु अंश दासिमबो गोबां ट्राइबेल मेजरिटि एरिया दं बेखिनिखौ लानानै मोनसे आलादा सेटआप जानांगौ बेखौ बे सिमाङा दंबाय थायोमोनखाय आरो एनडिएफबि इतिमধ্যে 2005 मायथाइयाव सिजफायार खालामनानै सरकारजों सावरायबाय थानाय अबस्थायाव दंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिसि सुक्तियाव गोजोननाय मोनैखाय बिथांमोनाबो 2010 मायथाइयाव आन्दलन खालामनानै एनडिएफबि आरो आबसु ज' जानानै 2020 मायथाइयाव मोनसे सुक्ति खालामो बिटिआर सुक्ति बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननाय मोनसे सुक्ति खालामो आरो बिनि गेजेरजों सिमाखौ एक्सटेनसन खालामनायनि बेबस्थाखौ मोनो माबानिफ्राय 5-2निफ्राय जों लखिमपुरनि सिमलुगुरि होननाय जायगाहालागै सिमाखौ बांहोयो आरो रेल लाइन साखिनि जिखिनि ओनसोलाव बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल मेजरिटि हिसाबै दं बेखिनि लानानै मोनसे सुक्तिखौ खालामनाय जायो आरो बे सुक्ति मथे जोंहा सिमाया संकसनिफ्राय सानजाहा लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिहालागै आरो दा गोदान एक्सटेन्डेड एरिया बेखौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रेल लाइननि साहा जिखिनि ट्राइबेल मेजरिटि एरिया बेखिनिखौ लानानै मानाय जादों दा बे सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंहा बेखौ दासिमहालागै इमप्लिमेन्ट खालामजोबनो हानाय जायाखै किसु माबाफ्रा एग्रिमेन्टफ्रा इमप्लिमेन्ट खालामनो बाखि दङ आरो बेखिनि जों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सरकारजों सावरायनानै सरकारखौ प्रेसार होगासिनो दं आरो मोनसे समाव बे सलिउसन जाहैजोबगोन दा बिनि उनावबो गोबां दल संगठनफ्रा ओरैनो हाल्ला खालामबाय थायो जे बर'लेण्ड आन्दलन खालामनांगौ खिन्थु दा प्रेक्टिकेलि मोनसे स्टेट खालामनो थाखाय जोंहा आरो आन्दलन खालामनायनि प्रयजन गैयाखौसो जों नुहुरदों मानोना मोनसे आलादा रायजो जानो थाखाय जिखिनि बिथा नांगौ जेरै न' लुनोबा जोंहा बिथा बानायग्रोयो बिथा खोग्रोयो आरो बिथा गोगोमबासो न'आबो गोगोम जायो दा बिदि मोनसे आलादा रायजो जानो थाखाय जिखिनि बिथा नांगौ एरिया बाउन्डारि इनटेक जाबाय पपुलेसन इनटेक जाबाय बिनि डेभेलपमेन्टआ जेथिया एक्सेन्ट गोजौ थाखोआव थांगोन अब्ला आलादा रायजोआबो जाहैगोन दा बेखिनिखौ जानो थाखाय जों गोदोनि बायदि आगोलनि बायदि दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन संगठनफ्रा थांनानै राजा लामा होबथानो रड ब्लकेट खालामनो प्रयजन गैलिया धर्ना प्रसेसन बायदिसिना खालामनो प्रयजन गैलिया बिदिनो बन्द बायदिसिना होनानै रड ब्लकेट खालामनायनि बिदि प्रयजन गैलिया दा जोंहा बिथाया जाखाबाय सिमा थिग जायोबानो जोंहा कनस्टिटिउन्सिया 54 कनस्टिटिउन्सि जायोबानो आरो बेखिनि ओनसोलखौ डेभेलप खालामनो हायोबानो
जों बिनि थाखाय आन्दलन खालामनो गोनां जानाय नङा जों मात्र बेखौसो सिन्था खालामबाय थादों जे बेखिनि ओनसोलखौ जों थख' खालामनानै बे ओनसोलखौ ओरैबायदि दावगाहोनांगोन रांखान्थिनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव राजखान्थिनि बिथिङाव जों गोजौ जायोबा समाज हिसाबै जों गोजौ थायोबा आसामनि गुबुन पार्टनिख्रुइ जों जुदि साबसिन जायो जोंनि लामाफोरा साबसिन सोलोंथाइफ्रा साबसिन सोलोंसालिफ्रा साबसिन दै लोंनायनि जेबो असुबिदा गैया देहा फाहामसालिनि आंखाल गैलिया बेबायदि गासैबो थांना थानायनि प्रभिजनफोरखौ जों बे एस्टाब्लिश खालामनो हायोब्ला नैबेयाव थानाय बे बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा अट'मेटिक गासैबो जातिनि सुबुंफ्रानो आवाज होगोन जे जों आसामनि बे बेकवार्डफोरजों थालिया जों आलादा जानोसै बिदि होनना आवाज होयोब्ला जों बेखौ आन्दलन खालामालासिनो एसेम्ब्लियाव आरो पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनानै बिल पास खालामनानै बेखौ सेपारेट स्टेट खालामनो हायो खारन सेपारेट स्टेट जिखुनु स्टेट क्रिएसनानो एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टसो जायो दा बेखौ जों राजा लामा होबथाबाबो स्टेटआ जाया रड ब्लकेट खालामनानै मावगोन लामाफ्राव धर्ना सरना प्रसेसन बायदि होब्लानो स्टेटआ जाया स्टेट जानोब्ला पार्लियामेन्टआ डिसिजन जानांगोन एसेम्ब्लियाव डिसिजन जानांगोन दा जों नैबे प्रसेसजोंसो आन्दलन खालामाजासेनो जों आन्दलन खालामगोन खिन्थु आन्दलनखौ खालामगोन जों पार्लियामेन्टआव जोंनि एमएलएफ्रा आवाज दैखांगोन जोंनि एमपिफ्रा आवाज दैखांगोन गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रा सापर्ट होयोबा बे अट'मेटिक जाना फैगोन जों दा नैबे प्रसेसजोंसो बर'लेण्ड दानायनि मोनसे माबाखौ सिन्था खालामदों आरो बेखिनिखौ खालामनोबा जों नैबे जोंहा दा जि बिथा जों गायसनबाय बर'लेण्डनि बेखौ गोगोम खालामनांगोन गोजौ थाखोआव लांनांगोन अब्लानो बे जाफुंहैगोन दाखालि बावैसो सार्कुलार नुदोंमोन आङो कि हरैनि गामिफोरखौ बिराद बे उदालगुरिनि बे कनस्टिटिउन्सियाव सोदेरदों थ' बेफोर ड्राफ्ट जादों ना बेफोर माने माबा सोखाबाय बेयावनो दा ओरैनो जोंहा नैबे बाउन्डारि माबाया जिखिनि प्रसेस सिमाखौ एक्सटेनसन खालामनाय जिखिनि प्रसेस बे कमप्लिट जायोब्ला जोंहा सेपारेट कनस्टिटिउन्सि जाहैगोन दा कनस्टिटिउन्सि बिदि दानाय जाथ'यैखाय बेखिनि एरिया जिहेतु बिटिसि ओनसोलाव हाबबाय बिटिआरजों हाबबाय आरो हाबनायखाय दा बिथांमोनाबो भट मोननांगौ दा भट मोननांगौब्ला कनस्टिटिउन्सि बेयाव बानायैखाय बे जिखिनि भटार दं बिथांमोनखौनो राननानै सोरखौबा रौता समस्तियाव बबेबा पार्टनि भटारफोरखौ जा धनस्रि समस्तियाव बबेबा पार्टनि भटारफोरखौ हरिसिङा बा भैरबकुन्द बिदि सोनाय जादों बे टेम्परारि जेब्ला बेयाव निजा कनस्टिटिउन्सिया दाहैनाय जागोन अब्ला बे भटारफ्रा बेयाव थांफिनगोन माने बिथांमोना दायो एबार बे फैबाय थानाय बे बिटिसि इलेक्सनाव माने बिथांमोनाव भट होनो मोनगोन होमबा नेक्स्ट जितु दा सेप्टेम्बराव जागोन होनना जों बुंबाय थादों बे भट इलेक्सन समाव बिथांमोनाबो भट होनो मोनगोन आरो बिटिसिनि भटार हिसाबै बिथांमोना प्रथम भट होजेनगोन माथो होमबालाय बेथ' गोजोनथाव खौरांथ' मानोना बे कुइसनानो जादों कि बड'लेण्ड आन्दलना मा बोरै सोलिगासिनोथ' बेनोथ' बे सारा बिराद मोजाङैनो बुंलांबाय कि लासै लासैसो ओमफ्राय सिस्टेमेटिकेलि जोङो ओरैनो लामाफोराव होबथाबायबाथ' जानाय नङा जोङो रुल मथे आयेन मथे थांनांगोन हाइकर्ट आरो बा एसेम्ब्लिफोरावसो बेफोर कुइसनफोरखौ राइज खालामब्लासो आरामसे माने लासै लासै बिदिनो बड'लेण्डखौ मोनलांगोन आरो बेयाव सोंबावदों कि बे कुइसनानो बिराद इन्टारेस्टिं आरो सोंदों आङो दे नामफोरखौ बुङाब्लाबो आङो स्क्रिनशटखौ होना होगोन लंकायाव थाङोब्ला राबन जायो बे बाथ्राया बेसेबां सैथो बेबायदि सोंदों आरोखि लंकायाव थाङोब्ला गासैबो राबन जायोनो थ' बिनि एन्सारखौ बोरै होनो लुबैगोन राबननि आखुथायखौ मोजाङै सिनायना लाग्रोनाय मोजां जाया कुइसन सोंदों राबना जाबाय सोर अत्याचारि राजा जायखौ बेखौनो दानग्रा सुग्रा बुथारग्रा बुरजाफोरखौ मोजाङै केयार लायै बायदि राजामोन दा इन्डियानि जायफोर एमएलए जायो एमपि जायो एमसिएलए जायो बिथांमोना बेबायदि मार्डारार नामा बे कुइसननि एन्सारखौ बिथाङा होग्रोनो जाया सोंदों दा जेसेबां एमपि दं जेसेबां एमएलएफोर दं जेसेबां मन्त्रिफोर दं बिथांमोनहा राबन बायदि अत्याचारि नामा दाहालागै दा रावबो मन्त्रि रावबो माबाफोरखौ एमएलएफोरखौ बेबायदि सोरखौबा नुबानो दाननाय सोरखौबा सुनाय बिदि खामानि मावनाय नुवाखै बेनिखायनो बिथांनि कुइसनानो रं इमप्रेक्टिकेल आरो बेसलेस बिथांनि सोंनाया बेबो जानो हागौ कि लंकायाव थाङोब्ला राबन जायो माने
गादियाव गाखोब्लानो फैसा जाख्रुबनाय बेबो मोनसे सोंथि जानो हागौ माने सोंनोबो हागौ कि माने गादियाव गाखोब्लानो फैसा माबानायनि BTC-खौ लुटिनायनि बेफोरबायदिबो सोंथि जानो हागौ आरो बियो बे हयथ' सिगांनि सरकाराव जादोंमोन खोमा खिन्थु UPPLनि समाव रावबो रावखौ लुथियाखै सरकारनि जि फान्ड फैदों बेखौ 1 पैसा खरस खालामनानै जों डेभेलपमेन्ट खामानि मावदों जों दिनै रावबो पाब्लिकनिफ्राय गरसेबो थाखा लाफेराखै जेनेबा साखरिनि नामाव माबा मोनसे स्किम होनायनि नामाव माबा मोनसे डेभेलपमेन्ट खामानि मावनायनि नामाव जों रावबो रायजो राजाफोर फैसा बियाखै बरन्स रायजो राजाफोरनो जों सुबिदाखिनिखौसो होदों बेनिखायनो बिथाङा जिखिनि कनसेप्ट रं कनसेप्टजों मिसलिड खालामजादों बिथाङा बेनिखायनो मोजाङै स्टाडि खालामनानै दानि सिटुवेसना माबायदि राबननि समनि सिटुवेसना माबायदि राबननि आखुथाया मा दानि आथिखालनि MLA MP MCLA फोरनि आखुथाया मा बेखौ एसे मोजां बिजिरना नायनानै बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै सोंब्ला मोजां बिदि आरो आं गोबां केन्डिडेट्सफोरनिफ्राय मिथिनो मोनदों कि मानोना मैयासो माबाखौ रानदों एपइन्टमेन्टखौ रानदों माने BTR सरकारा 1337 ना बेसेबांबा पोस्ट ग्रेजुवेट टिचार्स ओमफ्राय ग्रेजुवेट टिचार्सनि पस्टफोरखौ रानना होदों थ' बेवहाय आङो गोबांमोनखौ सिनायो नालाय थ' बिथांमोनखौ आङो सोंदों कि नोंसोरो मा कन्टेक्ट दंमोन नामा सरकारजोंलाय ओमफ्राय बिसोरो बुंदों कि जोंहा खुनु कन्टेक्ट गैयामोन मोजां एग्जाम लिरदों ओमफ्राय मोजाङैनो बिथांमोना पास जानायखाय मोजां मार्कस मोननायखाय बिसोरबो साख्रि मोनदों आरोखि थ' बेनिखायनो सारा बिदिनो मोजाङैनो बुंलांखादों कि बिसोरो बिदि कन्टेक्ट खालामिलासिनो माने ट्रेन्सपारेन्सिजों जबफोरखौ होदों अके दायो लास्ट कुइसन जिहेतु बे कुइसना गासैबो बिखौ नाजायो बे बड'लेण्डनि रायजोफोरा कि रिजनेल पार्टि हिसाबै BPF आरो UPPL ज' जागोन ना जाया थ' बे सोंथिखौ सोंदों आरोना रायजो राजाफोरनि जिथु लुगैनाय बेथ' थिगानो गासैबो रायजो राजाफ्रा एखे जातिजों लिड खालामजानाय बिदि पार्टि रिजनेल पार्टिफोरखौ ज' जाजानो लुगैयो खिन्थु बिजिरना नायबा बे पलिटिकेल पार्टि मोननैनि जिथु आखुथायफोर जिथु केरेक्टारिस्टिक्स बेफोरखौ बिजिरनानै नायब्ला जों नुनो हायो जे गोबां फाराग दं जों बिजिरना नायबा नुयो थावाबो लाव लाव लिकुइड दैयाबो लिकुइड खिन्थु थेवबो दै आरो थाव मालाबा मिक्सड जाया थावा थाव आलादा थायो दैया दै आलादा थायो दा जोंनि गेजेराव बिदिनो रिजनेल पार्टि लिडारफ्राबो बर'आनो बांसिन खिन्थु थेवबो जोंनि जिथु आखुथायफोर जोंनि जिथु सानस्रि जोंनि जिथु प्रिन्सिपाल एन्ड इडिअल'जि बेयो गोबां फाराग दं हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुङो जे जों सुबिदाबादिफोरनि दल अपरचुनिस्टफोरनि दल सुबिदा मोनबानो जाख्रुबग्रा लोंख्रुबग्रा बिदिनो दल होननानै बुंनानै बिथाङा गावनो फोसावो UPPLआथ' बिदि नङा जों मावगोन पाब्लिक वेलफेयारनि थाखाय सिन्था खालामनानै खामानि मावग्रा दल बेनिखायनो बे मोननै पार्टिनि गेजेराव गोरोबलायनाया एसे प्रब्लेम दं जुदि हाग्रामा बिथाङा दलाव थाया BPF-आव थाया अब्ला हयथ' पसिबल जानो हागौ खिन्थु हाग्रामा जि समहालागै थागोन बे समहालागै बे मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव गोरोबलायनाय जानाय नङा हामबायसै सारनिसिम दे आरो लास्ट कुइसन बावसै लास्ट बेनो डिस्ट्रिक्ट अफिसफ्राव जे फैसा लानाय एबा पार्सेन्ट लानायखौ हमो सेक्रेटारियेट अफिस एबा EM मिनिस्टारफोर बुरजा बुरजा पार्सेन्ट लानायखौ मानो मिन्थिबाबो हमा ना बिसोरहा बिदि लानो मोनखायो नामा थ' बिदि सोंदों आरोखि ओरैनो बेबायदि अफिसाव पार्सेन्ट लायो होननानै खोथाखौ बुङो खिन्थु रावबो दासिमहालागै क्लियार बिदि उइथ प्रुफ जोंनि आखायाव होनो हायाखै बेनिखायनो जों एक्सन लानो हाया दा एक्सन लानोबा प्रुफथ' थानांगोन दा DC अफिसफ्राव जिखिनि एरेस्ट खालामदों सासे सानैखौ बेहायबो जायफोरा मेजर करापसन खालामनाय बिसोरखौ हमा बे थाइसे थाइनै जानायखौसो हमो आरो उइथ प्रुफ हमो बेनिखाय बिथांमोनहा एरेस्ट खालामनाय दा जोंनि खेथ्रआव सेक्रेटारियेट जोंनि BTC सेक्रेटारियेटआव फैसा लायो होनना कमप्लेन मोनबाय थादों खिन्थु रावबो इभिडेन्सफोरखौ होनो हायाखै प्रुफ होनो हायाखै बेनिखाय जों एक्सन लानो असुबिदा जाना फैदों सोरबा प्रुफ होदों इभिडेन्स होदों जों एक्सन लागोन
औ बेनो प्रुफ मोनोब्लानो सरकारा बिनि एगेन्स्टै खामानि मावगोन ओमफ्राय बे बिटिआर सरकाराल' नङा आसाम सरकाराबो बारे बार बुंबाय थायो कि जोङो कारापसननि एगेन्स्टआव थाङो माने कारापसनखौ जोङो लुबैया जोङो गाज्रि मोनो थ' बेफोरखौ आसाम सरकाराबो बुंबाय थायो नाथाय जोङो नुनो मोनो कि गिदिर गिदिर बेफोरखौ हमनो मोना जेरै सारा बुंखाबाय कि प्रुफ नङाबानो जोङो हमनो हाया थ' सारखौ आरोबाव हाजासे हामबाय होनो आंनो जोंनि बे बड'लेण्ड हेमब्रम चेनेलनो जोंनि बे फेमिलिनि एसे समखौ होनायनि थाखाय ओमफ्राय जोंनि बे फेमिलिनि सोंथिफोरखौ एन्सार होनायनि थाखाय सारखौ हामबाय होनो साबायखर थाबाय गोजोनथोंसै थ' रायजो राजा नोंथांमोन साबायखर बावो नोंथांमोना बेबायदि सोंथिफोरखौ कमेन्टआव लिरहरना होनायनि थाखाय बेफोरखौनो सोंबाय सारनाव ओमफ्राय सारा मोजाङैनो बुजायखाबायदां ओमफ्राय नोंथांमोननाव जुदि आरोबाव डाउट जुदि थायोबा आरोबाव बेबायदि सोंनो गोनां दङबा नोंथांमोना कमेन्टस खालायनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव लिरहरलाय दायो नेक्स्ट मिनिस्टार सोरखौ लोगो हमजायो ओमफ्राय नोंथांमोना बेबायदि कमेन्टस हरबानो जाबाय आङो ट्राइ खालामगोन एप्लिकेसन होनानै बिथांमोनखौ लोगो हमनो थाखायथ' नोंथांमोना अननाय होनायखौ आरोबाव साबायखर बावो ओमफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' ताब ताक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों।